फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय सुंद'हैनो आपडेट्स लानानै जायफोरा इन्टारेस्ट मोननानै बे भिडिअखौ नायलांनो हागोन थ' बिदिब्ला जागायलांदिनि भिडिअआ माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो नोंथांमोना बयबो मिथिनो मोनखादों थ' जागायलांनि दिनैहाय खुनु मोनसे बेबायदि पलिटिक्स बायदिसिना बेबायदि भिडिअस नङा थ' दिनैहाय जोङो खालि सावरायगोन जोंहा जिथुनाखि आसनिफोरनि आपडेट्सफोर ओंखारबोगासिनो दङ थ' जोङो फाइनालि दा बाजेट जालांनायखौ जोङो मिथिनो मोनखाबाय आरो जोंहा बेबायदिनो बिलफोराबो नै दा पास जानो थांगासिनो दङ बे मासावनो ना थ' जोंहा नैबे आगस्ट दान फैनाय लोगो लोगो थ' जोङो बेबायदिनो 1 तारिखआव अरुण'दयनि रां मोनाबाबो 2, 3, 4सोआव निस्सय बेबायदिनो मोनहैगोन जानांगौ थ' जोङो नेनानै दङ जेरैबायदि माने खोथा होलांखादोंमोन थ' बेबायदिनो मोनगोन बयबो निस्सय थ' बयबो खामानिफोरखौ मावनानै लाजोबखाबाय जानांगौ आरो बयनाबो एकाउन्टफ्रा थिगैनो दंखायो जानांगौ बेबायदिनो बेंक एकाउन्टजों आधार लिंक बायदिसिना गासैबो दंजोबो अके दंजोबखायो जानांगौ निस्सय ना थ' बेबायदिनो रांफोरखौहाय मोननो थांगासिनो दङ आरो बयबो मोनजोबगोन थ' नेनानै थादो जोङो बेबायदिनो आपडेट्सफोर मोनोबा लानानै फैबाय थागोन आरो लोगोसे जोंहा बेबायदिनो दा जोङो सिगाङावनो खोनानो मोनखादोंमोन मामाया फोसावलांखादों एबारावहाय 10 लाख 10 लाख लाइमोनफोरनो बेबायदिनो CM-AAA होगोन जायफोरा बेबायदि बेकार आरो साखरि बाखरि बेबायदि गैया ना थ' CM-AAAआव एप्लाइ खालामनानै बेबायदिनो जोङो 2 लाख रां लानो हायो थ' गोबांफोरानो लाखाबाय आरो मोनगासिनो दङ नै दा एबारावबो आरोबाव गोबांफोरानो मोनगोन दा बर्थमान बेबायदि एप्लाइफोरा जाथ'वाखै जानांगौ जानो थांगासिनो दङ आरो बेबायदिनो एप्लाइफोर जायोबा जोङो जायफ्रा नेनानै दङ ना थ' थाबैनो एप्लाइ खालामनो हागोन थ' बिदिब्ला जोङो नेनानै थानि आरो बारा दिन गैला ना थ' जोंनियाव अनलाइना जानो थांगासिनो दङ जानांगौ निस्सय थ' रेडि जानानै थादो जायफोरनो 2 लाख रां नांगौ ना थ' बेखारनि जेंनायाथ' गोबांथार गोबां बेकार लाइमोनफोर दङ ना थ' अखल साखरिखौल' होबाय थायोब्लाबो जानाय नङा दा साखरिखौथ' गासैयाबो मोनजोबनो हाया नङा होमबा सरकाराबो होजोबनो हाया दा जायफोरा एलिजिबोल जागोन साख्रिखौ मोनगोन आरो जायफोरा एलिजिबोल जानाय नङा मोननाय नङा ना थ' सहस नङा साख्रि मोननायाहाय दिनै CM-AAAआवनो गोबांफोरा मोनाखै एप्लाइ खालामदोंबाबो ना थ' बेबायदिनो आरो दा जेन' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय